गगासिनो दं दासिमबो फावनो दैया जोबोद मोजां। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप ब्रह्म इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोननो आं गोदान गोदान आंनि भिडिअ आरो ब्लग्सफोरखौ दिन्थिनानै होबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि साबस्क्राइबनि आगदाथिंजाय ओंखारनाय बेल आइकन एबा गाथाखौ थुनानै होयोब्ला नोंसिनाव गोदान गोदान आंनि नटिफिकेसन एबा गोदान गोदान ब्लग भिडिअआ सफैबाय थागोन। मानसि जाबाय हारसा बर' हौवा हिनजाव दुगैखांबाय बाबु दे जों एसे माबाहैनोसैलाय थब्ल'हैनोसैलाय फाननो हादों एसे दे Anda tuh ini dia. Oh iya. Panci lagi. Atau isi bangsu Anda mono na? Goजोननाय मोनो गोजोनथाव खौरां लिरनायानो नै लिरजोबनाय लिराखै होनदों खिन्थु लिरजोबनाय नै जराया सिंनिफ्रायनो एकदम मोनसे लेयारनिफ्राय प्रेसार पाम्प जानानै बे साजों फैनाय दैमु निजरानिफ्राय फाव दैमु निजरानिफ्राय बोहैबोनाय बियो